थाम्बनेल आरो टाइटलखौथ' नुखाबायानो थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदो बे भिडिअखौ जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल' सोर मा बुंदों आं बेखौ लाना फैयो फार्स्टआवनो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ एसे खोनासंग्रोना लाबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला खोनासंदो। रायजो नोंथांमोन प्रेक्टिकेलनि सिमाङा कमेडियान गानानै जानाय सिमां नंलानो गान खननानै जानाय स्टेज प्रग्राम खालामनानै जानाय सिमां नंलानो बेनि सिमाङा बिराद गिदिराव थांबाय जायनाखि बिथाङा थांनाय बिसायख'थि काउन्सिल इलेक्शनावहाय इउपिपिएल दोलोनि सापर्ट जानानै बिथाङा गोबां माने बिपिएफनि दोलोफोरखौ जारिबाय बियो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ बिपिएफनि सापर्टारफोरखौ पुरा माने रायबाय बिथाङा दिनै बिथाङा बिपिएफआव ज्राव थांदों मोख्राफोर बायदि उनाव लाजाया सिगाङाव लाजाया आवमा सोबजानाय साइस लामा खान्दाय साइस सिलरा साइस जाला खामानि गैयै खाजेवजेव मोखांखौ लानानै हारा गैयै हिनजाव लादों नों खोनादों खामानिबा जाना जाया सन्देहसो दं आंहा सन्देहसो दं आंहा थांनाय बिसायख'थि इलेक्शनावहाय बिथाङा मास मोनसे इउपिपिएलजों गुरिफानानै खोनानो मोन्दों चिरां बबेबा रेजर्टआवहाय 5 लाख थाखा लादों आरो गारि गंसे बिबावदोंमोन जाहैदों बिथाङा मा दं बिनावलाय औकात क्या है उसका उनको इतने पैसा देने की औकात क्या है मानि इसिबां गोनांथिमोन बेखौलाय इसिबां फैसा होनोलाय मा दंमोन बेलाय बेफोरबायदि मानसिया जोंनाव लख' लख' दङ नोंनिख्रुइ गोरों गोरोंसिनाव जोंनि इउपिपिएलआव दङ नोंलाय खाजय जय खामानियाव गैया दामानियाव गैया साला मबे उनाव लाजाया सिगाङाव लाजाङा साला आवमा सोबजानाय साइस सिलरा साइस साला गावखौनो बिराद गोरों सानना लादों नामा नोङो गावखौनो बिराद गोरों सानना लादों बिपिएफआव थांनाय लोगो लोगो बिपिएफनि मानसियानो नोंखौ जारिखाबाय अब्ला नोंबो नोंनि जायगायाव जुदि आं थानायबा सौदावना थैबाय आं मयबा सौथुलाबायनानै बे ओरैनो थाङाखै बे मानसिया मोख्रा साइस नालाय ओरैनो मोख्रा बानायजायाखै बे मानसिया ओरैनो थाङाखै बै 2 लाख इउथफोरनो 2 लाख होदोंना बै खलब जानानै थांदों बिथाङा जेरै नोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट फेस सलायग्रा बै दावहारु बसुमतारिया बिथाङा 2 लाख सेकखौ गावबो लादों आरो गावनि बिसिनोबो होदों बेखौ लब जानानै थांदों बियो मिस्टार प्रेक्टिकेला आरो बिथाङा होनदों इउपिपिएलआव बिदि गोरों गोरों मानसि गैला नोंलाय जाम्बा गोरों मानसिया रावबो होननानै लाया नों बायदि जाम्बा नङा नों बायदि उनाव लाजायै सिगाङाव लाजायै खाजेवजेव साला खाजयजयनो मानसि सिलरा साइस साला प्रेक्टिकेल साला बसुमतारिनो बियो कमेडियाननो बियो बे कमेडियान सर्ट कमेडियान बानायनायनि अनगायै नोंथाङा माबा मोनसे मोजां सिनेमा लाबोदों नामा माबा मोनसे मोजां फिल्म लाबोदों नामा देखायनो हादों नामा रायजोफ्रा नोंखौ अनसायदोंमोन अनदोंमोन नोंथांखौ आरो रायजोफोरखौसो नों दिनै मोखां हास'दों रायजोफोरखौसो नों दिनै मोखां हादों आरोखि ना जे आंनि सिमाङा बे नंला बेनि सिमाङा रायजोफोर दा एमएलए जानायनि आरो बिथाङा डिपुटि चिफ जानायनि सिमां नुदों खाजय खामानि गैया उनाव लाजाया सिगाङाव लाजाया प्रेक्टिकेल बसुमतारिनो बियो बिराद माने गावखौनो गोरों सानदों आरो एबसुखौसो होनबावदों बे एबसुआ जाहैबाय जोंनि बर' जाथिनि मोजां गाज्रियाव जोंनो हेफाजाब होग्रा आरो जाथिनि खामानि मावग्रा नों एबसुनि 5 किल'मिटार गोजानाव थानो समाया मिस्टार प्रेक्टिकेल नोंथाङा एसे दमन जादो नोंथाङा एसे गावखौनो कन्ट्रल खालामदो नङाबा खिन्थु दिगदार जागोन दै प्रेक्टिकेल नङाबा दिगदार जागोन खिन्थु आं नोंखौ खिन्थु दिनै बिराद रायबाय तेलुगुनि रायबाय आं जापानिस रायबाय आं भुटियानि रायबाय आङो सावथालि रायबाय आं नेपालनि रायबाय आं गार'नि रायबाय आं राभानि रायबाय आं इंलिसनि रायबाय आं बेसेबां रोंगौ नोंलाय जों रोङो जों देखाया नों बायदि जाम्बा स्टाइल जोङो खाजै सिलवारा स्टाइल जोङो नङा बुजिबाय दा नोंनिख्रुइ गोरोंसिन रावबो गैला नुदों नामा नों गावनिख्रुइ गोरोंसिन रावबो गैया नुदों नामा नों जाम्बा साइज लरग' एसेनोसै रायजोफोर बे भिडिअ क्लिप्सखौथ' नुबायानो नोंथांमोना ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना भिडिअ क्लिप्स बेखौबो नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंदो বৰ্তমান বিপিএফ চৰকাৰে 2 লাখ টকাকৈ যুৱক যুৱতীসকলক চেকৰ নামত যি ডেমো দেখাই তেওঁলোকে ফুৰি আছে আৰু এই তেওঁলোকৰ চেক বিতৰণ কৰা লিষ্টখন মোৰ হাতত ইতিমধ্যে আহি পৰিছে আজি মই ওদালগুৰি জিলাৰ বিভিন্ন সমষ্টিৰ তেওঁলোকে লিষ্ট কৰা 2 লাখ টকাকৈ বিতৰণ কৰা লিষ্টখন মই পঢ়ি ফালে আচৰিত হৈছোঁ কিছুমান ব্যক্তিৰ বয়স আজি 45 বছৰ 50 বছৰ আৰু সকলো ব্যক্তিয়ে বিপিএফৰ কৰ্মী আৰু এই ব্যক্তিসকলে যুৱক যুৱতীসকলৰ নাম লৈ ফালে
2 লাখ টকাৰ চেকবিলাক তেওঁলোকে পাবলৈ সক্ষম হৈছে। আৰু এটা আচৰিত ঘটনা, কিছুমান ব্যক্তিৰ ভোটাৰ লিষ্টত নামে নাই, তেওঁলোকে বিটিচিৰ বাসিন্দাই নহয়, বিয়া হৈ ফালে বিটিচিৰ পৰা বাহিৰত গুচি গৈছে, তেনেকুৱা ব্যক্তিও আজিৰ দিনত 2 লাখ টকাৰ চেক পাবলৈ সক্ষম হৈছে। একমাত্ৰ তেওঁলোকৰ ঘৰৰ ফেমিলি BPFৰ কৰ্মী হোৱাৰ কাৰণে এই সুবিধা পাইছে তেওঁলোকে। আৰু এনেকুৱা ব্যক্তিয়ে চেক পাইছে যিসকল ব্যক্তিয়ে আজিৰ দিনত কোটিপতি লাখপতি মানুহ, তেওঁলোকা ব্যক্তিয়ে একমাত্ৰ BPFৰ কৰ্মী হোৱাৰ কাৰণে এই 2 লাখ টকাৰ চেকৰ সুবিধা তেওঁলোকে পাইছে। হাগ্ৰামা মহলিৰ ডাঙৰীয়াই পৰিয়াল কেন্দ্ৰিক ৰাজনীতি আৰম্ভ কৰি দিছে। ৰক্ষকে আজিৰ দিনত ভক্ষক যে তাৰ প্ৰমাণ ইতিমধ্যে জল জল পট পট ওলাই পৰি আছে। অৰিজিনাল জেনুইন ব্যক্তি দুখীয়া দুখীয়া ঘৰৰ ল'ৰা ছোৱালী বিলাকে আজিৰ দিনত এই সুবিধা পাব লাগে। কিহৰ এইবিলাক BPF কেন্দ্ৰিক ৰাজনীতি, পৰিয়াল কেন্দ্ৰিক ৰাজনীতি হাগ্ৰামা মহলিৰ ডাঙৰীয়াই ইতিমধ্যে আৰম্ভ কৰি দিছে। সকলো তথ্যৰ ওপৰত RTI মই ইতিমধ্যে কৰিছো। 2 দিন পিছত ইয়াৰ সকলো তথ্য মই ৰাইজৰ ওচৰত দাঙি ধৰিম আৰু ৰাইজে নিজ চকুৰে ইয়াৰ তথ্যবিলাক আপোনালোকে চাব পাৰিব। বৰ্তমান যেহেতু কোড অফ কণ্ডাক্ট লাগিব, ইলেকশ্যন আহি পৰিছে, ইয়াৰ তথ্য চৰকাৰে যোগান ধৰিব নোৱাৰিব। অলৰেডি মই RTI ছাবমিট কৰিছো। খুব সম্ভৱ যদি ইয়াৰ তথ্য আহি পৰে মই ৰাইজৰ ওচৰত জনাই দিম বা আপোনালোকক দেখাই দিম। আৰু তেওঁলোকে যি ডেমো দেখাই আছে, ইয়াৰ টকাটো 100% ৰাইজে পাবলৈ সক্ষম নহয়। ৰিঞ্জয় বড়ো তেওঁলোকৰ BPF দলৰ মহাপণ্ডিত, এই পণ্ডিতে কয় 80,000 চেক ছাপাব দিছে। 80,000 কৰি 2 লাখ কৰি যদি 80,000 যুৱক যুৱতীসকলক চেক বিতৰণ কৰিব লগা হয়, তেওঁলোকৰ 1600 কোটি টকা দিব লগা হ'ব। আৰু বৰ্তমান BTC চৰকাৰৰ বাজেটটো কিমান? আৰু তেওঁলোকে 4 মাহৰ কাৰণেহে বাজেট ধাৰ্য কৰিছে। আচৰিতজনক ঘটনা, আপোনালোকে শুনা পালে হাঁহি পায়। ইতিহাসত কেতিয়াও আমি দেখা পোৱা নাই যে 4 মাহৰ কাৰণে বাজেট ধাৰ্য কৰি আছে BTC চৰকাৰে। আচলতে BPF চৰকাৰ বিধানসভা নিৰ্বাচনৰ পিছত এই চৰকাৰ নাথাকে আৰু ইয়াৰে উদাহৰণ এইবিলাক আপোনালোকে দেখা পাই আছে BTC বাকৰিতে। এইবাৰ বিধানসভা নিৰ্বাচনত BPF দল বিগ জিৰ' হ'ব আৰু EPPL এটা ভাল ৰোল ল'বলৈ সক্ষম হ'ব। আৰু বিধানসভা নিৰ্বাচনত তেওঁলোকৰ চৰকাৰ ভিজা মেকুৰীৰ দৰে আজি চৰকাৰ যেনেকুৱাকৈ হাগ্ৰামা মহলিৰ ডাঙৰীয়াই চলাই আছে, কালিৰ দিনত কি গেৰেণ্টি তেওঁলোকৰ চৰকাৰ থাকিব পাৰে নাথাকিব পাৰে, এনেকুৱা এটা পৰিস্থিতি আজিৰ দিনত হৈ আছে। গতিকে হাগ্ৰামা মহলিৰ ডাঙৰীয়াই টোটেলি বেপাৰৰ স্বাৰ্থত তেখেতে আজি BJPৰ ওচৰত BTCখন বিক্ৰী কৰি দিছে। আৰু এই কোনোবা গৰু চোৰৰ ওচৰত যাই পেলাই তেখেতে ভিজা মেকুৰীৰ দৰে হৈ থাকে আৰু তেখেতক এই গৰু চোৰ বিলাকক আনি ফালে BTCৰ সকলো যিমান ঠিকা ঠুকলি বিলাক আছে, এই কামবিলাক এই কোনোবা গৰু চোৰ কণ্ট্ৰেক্টাৰৰ মানুহবিলাকক দি ফালে BTCখন লুটিবলৈ তেখেতে ব্যৱস্থা কৰি আছে। ধিক্কাৰ জনাইছো হাগ্ৰামা মহলিৰ ডাঙৰীয়াক আপোনাক। এই পৰিয়াল কেন্দ্ৰিক ৰাজনীতিবিলাক, মানুহক ঠকোৱা ৰাজনীতিবিলাক, অবুৰো সৃষ্টি কৰা, মাটিৰ পাত্ৰাৰ নামত ৰাইজক বিভিন্ন প্ৰলোভন দিয়ে। BPF চৰকাৰটো হৈছে মিছলীয়া চৰকাৰ। 1 তোলা সোণৰ নামত হাগ্ৰামা মহলিৰ ডাঙৰীয়াই কিমান মাইকী মানুহক তেখেতে পগলা বনাই দিছিল তাৰ কোনো হিসাব নাই। जानो हागौ बे भिडिअखौबो नुखाबाय नोंथांमोना, ओमफ्राय आरो मोनसेबाव दङ, बेखौबो खोनासंना लाबानो जाबाय। मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो। नोंथांमोना गोसोआव दंना BPF दलनि दैदेनगिरिफ्रा मा होनामोन UPPL दलनि सायाव? UPPL दला इलेक्शनाव जेनबाय, UPPL दला जोबस्रांसिगोन, बे दलाव सासेबो मानसि थानाय नंलिया आरो UPPL दलनिफ्राय BPF आव जइन खालामला, गोनांथि गैलिया। दिनै मानो जइन लागासिनो दङ? BPF दला माखै गिगासिनो दङ? माबा नङा माबा मोनसे जाहोन दङ, गिनायनि खारनफोर दङ। नोंथांमोना बेखौ नाय, बे सावगारिया मा? बिथाङा जाहैबाय GSP दलनि सासे दैदेनगिरि, BTR सरकारनि बारग' एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि EM घनश्याम दास, देहिरा समस्तिनि। बिथाङा दिनै मानो UPPL दलाव जगदान खालामफैखौ? BPF आथ' होनदोंमोन ना UPPL दलाव सासेबो मानसि नुनाय नंलिया, सासेबो मानसि थानाय नंलिया, जोबस्रांसिगोन होननानै। आरो बे दला इलेक्शनाव जेनदोंब्लाबो लोरबां जानानै थाङाखै, जिरायनानै थायाखै, बिखा फोरदाननानै जानजि खाफ्रानानै रायजो राजानि मदद लानानै ओंखारबोगासिनो दं दावहाथिलियाव। दिनै जेनखांनायनि उनावबो गुबुन दलनिफ्राय UPPL दलाव मानो हाबफैनो गोनां जाखो? निस्सय UPPL दलनि थाखाय मोजां दिन फैगासिनो दङ, जोबोद खम समनि गेजेराव। बेखौ रायजो राजाफ्रा मोनदां हाबाय, दैदेनगिरिफ्रा, बुद्धिजीबि मानसिफ्रा मोनथिजोबखाबाय। दिनै बर' हारिनो मानो 3 गाहाम MP होनो नागिरदों? मा खारनाव? मानो 3 MP होनो नागिरदों बर' हारिनो? माबा मोनसे नङा माबा मोनसे खारन दं। रायजो राजाफ्रा मोजाङैनो मिन्थिखागौ, थांनाय BTR इलेक्शनाव UPPLआ जेनाखै। UPPLखौ मामाया षड़यन्त्र खालामनानै हाग्रामाखौ लाबोदों, जाहाथे
बिटिआर एकर्डनि दफाफोरा माव जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअ क्लिपफोरखौ नुखाबाय जानांगौ आं बेखौनो जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल' लाना फैनाय जाबाय सोर मा बुंखो सोर मा बुङाखै आं बेखौ आपडेट खालामना होयो आरोना नेक्स्टआवहाय माबाफोर गोनांथि आपडेट मोनबाथाय नोंथांमोननिसिम मोननैसो लाना फैलायगोन आरोना दिनैनि भिडिअआ एसेनोसै थ' गासैबो भिडिअखौ शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि चेनेलाव गोदान हाबदे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर